खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दुलाराय हादोरसानि जेरावबो खना खनला दुर्गा फुजा फालिनायखौ नुनो मोन्दों। बिमा दुर्गाखौ सिबिनानै फुजिनानै दुर्गा फुजा फालिनायखौ आसामनि खना खनला जायगाफ्राव नुनो मोन्दों। नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोन्दों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सिखादल सुदेमदेरा रैदुब बाथौ आश्रमनि बाथि श्री श्री बिमा दुर्गा फुजा फोरबो फालिनायखौ। बिमा दुर्गाखौ दख'ना गानहोनानै मोजाङै देलायहोनानै साजायनानै फुजा खालामनाय एबा सिबिनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। सुदेमदेरा रैदुब बाथौ आश्रम सिखादला 1, 2, 3, 4 आरो 5 अक्ट'बर 2022 खालाराव सानबानि हाबाफारिजों श्री श्री बिमा दुर्गा फुजा फोरबो फालिदों। जोंनि गासै नायगिरि नोंथांमोन आरो रायजो राजा बयखौबो जों श्री बिमा दुर्गा देवीनि जानानै सुदेमदेरा बाथौ आश्रमनि जानानै गासैखौबो जोङो खुलुमग्रोनो जासिगोन। दा जों सुदेमदेरा रैदुब बाथौ आश्रमनि जानानै बेखौनो जोङो बुंनो नागिरदों जे श्री बिमा दुर्गा देवीखौ गुबुन हारिया जेरै सारि गाननानै बा बायदिसिना गाननाय जोमनाय गानहोनानै जेरैहाय सिबियो बेबायदिनो जोंबो बर' बिमानि गाननाय जोमनाय दामनाय देनाय बिदिनो मोसानाय रंजानाय बेफोरखौ जोङो दिन्थिनानै हारिनि धोरोम बा हारिनि सिनायथिखौ जोङो दिन्थिदों। ओंखायनो जों हांख्रायो जे गासै रायजो राजाफ्रा जोंखौ सहाय बानायो बा हेफाजाब बानायो बा हेंथा हेंथिखौ होआ जों बेफोरखौ सानो आरो आफा बोराइ बाथौखौ जोङो सनमान लानानै जों जेरै श्री बिमा दुर्गा देवीखौ सिबियोब्ला जे सिजौ दालाय जे गायना सिबिथारनांगौ जायो बेखौ जोङो दिन्थिनाय जायो। दिनै गुबुन ब्राह्मणफ्रा दिनै फुजा फाथाल होयोब्ला सिजौ दालायखौ माने जि गोजाजों बा जि गुफुरजों बिथांमोना फांथेनानै दोननाय जायो। दा जोङो मुखुलि भाबै लाखिनानै श्री बिमा दुर्गा देवीखौ सिबिनानै गुबुन हारिजों लोगोसे जों गासै जोंनि हारि बयखौबो जोङो सिनायथि होयो बा दिन्थियो। दा ओंखायनो जोङो आसा खालामो जों बे गासै सिखादल गामि संगाबारि उलुबारि सरनिया रुपगुरि सालबारि बिदिनो जों खौसे गोरोबनानै हारि माहारि बयबो गोरोबनानै जों जाहाथे धोरोमनि लामाजों बयबो अनलायनो सिखायो अनलायनो रोङो बा जोङो धोरोमखौ गोरबोआव लानानै जौ जुवाफोरखौ बावनो हायो बा जोङो ना बेदरफोरखौ बावनो हायो बिदिनो गुबुन हारिजोंबो जों अनलायनो रोङो बा जोङो मोनसे धोरोम अनुष्ठान जानानै गुबुन धोरोम जाथिजों बा गुबुन हारिफोरजोंबो जों अनलायनो हायो। बिदि जों बायदि बायदि गोबां थांखि दं जेरै जोङो आफा बोराइ बाथौनि भक्त बारायनाय बा गुबुन धोरोमारिफोरजोंबो जोङो खौसे गोरोबनानै माने जेरै कृष्ण भक्त बा सोरबा लक्ष्मि भक्त बा सरस्वती भक्त सोरबा बिष्णु सोरबा ब्रह्मा बायदि बायदि देबिफोरनि जायफोर भक्त दं बेखौ जोङो गोरोबनानै जोङो दा आसाम रायजोआव बिटिसिआव हारि माहारि बयबो अनलायनायनि मोनसे जों थांखि दङ।